Hello friends, बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव दायो नोंथांमोना नायगासिनो दङ बड' जब इनफ' अफिशियेल इउटुब चेनेलाव दा बिटिसि एलपि इउपि टेटनि रिजाल्टनि सायाव मोनसे फ्रेश मिट फैदों। रिजाल्ट मा जागोन एबा इउथ्सनि लाइफआ मा जागोन एबा ग्रेड 3 ग्रेड 4 मा जागोन दा बेनि सायाव गोबांथार कमेन्ट्स फैयो नालाय दा बेनि सायाव मोनसे लेटेस्ट आपडेट सफैदों। बेनो जाबाय एलपि इउपि नोंथांमोननि फाइनाल मेरिट लिस्टनि सायाव दा बेखौहाय होगोन ना होला एबा केन्सेल जाबाय नामा एबा रिजाल्टआ लेट जासिगोन नामा एबा सिटुएसनखौ नायनानै मा होनखो बिथां इएमआ दा बेनि सायाव जों सावरायगोन। ससे भिडिअ क्लिपबो नोंथांमोना दिन्थिगोन जाहाथे नोंथांमोना बयबो नायो आरो लोगोसे नोंथांमोना बुजियो। दा गोबाव खालामा बेखायनो जों थांसै जे अफिशियेल वेबसाइटआव बेनिफ्राय डकुमेन्ट्स भेरिफिकेसना जोबखोना माखो जों बेखौ नटिसखौबो नायनोसै। दायो जों फैबाय पर्टेलाव आरो फैनाय लोगो लोगो जोङो बिनि अफिशियेल नटिसखौ जों नायोब्ला बेनो जाबाय डकुमेन्ट्स भेरिफिकेसना जोबदोंमोन 18 फेब्रुवारियाव बेनो लास्टमोन माने जायनाखि एबसेन्ट जादोंमोन स' एबसेन्ट जानायफोरखौ फिन खनसेबाव चान्स होनानै 18 फेब्रुवारिया बियो लास्ट डेटमोन। अके थ' बिनिखायनो नोंथांमोना बेखौ जों रोखा नटिसखौ मोनखाबाय। दा जियानो जा जों बेखौ मोनथिबाय। दानिया नोंथांमोननि जेनाखि एडुकेसन डिपार्टमेन्टनि इएम दङमोन दा बिथाङा रिजाल्टनि सायाव मा होनखो बेखौ जोङो ससे भिडिअ क्लिप नायग्रोगोन। बेनिफ्राय नोंथांमोननि एलपि आरो इउपिनि रिजाल्टआ फैमारगोन ना फैमारा बेनो जाबाय इलेक्सननि सिगां जों बेखौ दा बावहाय एनालाइज खालामगोन। अके दा बेखायनो जों ससे भिडिअ क्लिप दायो नायनोसै। এইবিলাক মানে বিষয়টোলৈ দলৰ মাজত কেনেকা ধৰণৰ বিভাজন কেনেকা ধৰণৰ বিপদ সংকট আহিছিল সেইবিলাক কথা আপোনালোকে নিশ্চয় জানে। আৰু এই সংকট এই বিপদ এই দুৰ্যোগ এপইণ্টমেণ্টৰ দ্বাৰা দি তেওঁলোকে সৃষ্টি কৰিছিলে। জাষ্ট বিফৰ দি মানে বিটিসি ইলেকশ্যন এই এপইণ্টমেণ্টৰ প্ৰক্ৰিয়াটো কৰাৰ কাৰণে এইবিলাক আমি এতিয়া অংকটো মিলাব লাগিব, চাব লাগিব। এনেও আমাৰ যেটো বাছনি প্ৰক্ৰিয়া এটা এতিয়ালৈকে শেষ হোৱা নাই। যিবিলাক আমাৰ ভেৰিফিকেশ্যন সেইটো এতিয়াও চলি আছে, গোটেই প্ৰক্ৰিয়া চলি আছে, গোটেই কাম আমাৰ কমিটিৰ পৰা কৰি আছে। মই চাই আছো যে এই কমিটিৰ কামটো কেতিয়া শেষ হয় আৰু কমিটিৰ কাম কৰাটো শেষ হোৱাৰ লগে লগে আগন্তুক যিবিলাক আমাৰ এটা ৰাজনৈতিক বা নিৰ্বাচনী প্ৰক্ৰিয়া আহি আছে ইয়াৰ লগতো আমি মানে মিলাব লাগিব আৰু ইয়াৰ পাছত আমি সিদ্ধান্ত ল'ম এপইণ্টমেণ্ট দিয়াৰ এইটো সঠিক সময় হয় না নহয় এইবিলাক চাই মেলি আমি সিদ্ধান্ত গ্রহণ করি। स' फाइनालि नोंथांमोना बिथांनि खुगानिफ्राय मिन्थिबाय आरो खोनाबाय फ्रेश मिटआव बिथाङा मा एंगेलजों बुंदों। दा बिथांनि बुंनाय बायदिब्ला जेनाखि सिलेक्सन खालामग्रा कमिटि थायोना बेनि डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामग्रा थ' बे सोलिगासिनो दं होनना बुंदों आरो बिथाङा थोंजों बुंदों जे दासिमबो भेरिफिकेसना जोब्बायखो होननानै। ओरैनोथ' जोङो नटिसाव मोननाय बायदिब्ला बेनो जाबाय 18 फेब्रुवारियानो लास्टमोन डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामनाया। नाथाय माखासे सिलेक्सन प्रसेसआव जेनाखि माखासे खामानि थायो बे खामानि जोबाखै बिदि टाइपनि बिथाङा बुंदों आरो स' बेखायनो बुंदों आरो मोननैसो बाथ्रा सोसनदों थांनाय बारनि सरकारनि सायाव जेनाखि साख्रि होलांबाय थ' बिथांमोनाबो साख्रिखौ होलांदों इलेक्सननि सिगां होलांदों आरो इनडाइरेक्टलि दा बिथांनि बुंनाय बायदिब्ला जेनाखि आसाम बिधान सभा इलेक्सन दङ स' बिथाङाबो सासे केन्डिडेट हिसाबै गेलेगोन जानांगौ। दा बिथाङा बुंनाय बायदिब्ला थ' बिनि कन्डिसनखौ नायगोन जे इलेक्सननि सिगां जेनाखि गावनिनो डिपार्टमेन्ट जेनाखि एलपि इउपि टेटनिया थ' बेखौ होनो हाथावगौ ना हाथावा जुदि होयोब्ला माबाफोर माने बेले बेजे जागोन नामा थ' बेखौ एसे सिन्था खालामनानै बिथाङा माने बाथ्राखौ होगोन एबा बुंगोन होनना बुंदों। लोगोसे रिजाल्टखौ बिथांनि बुंनाय बायदिब्ला थ' माने कन्डिसनखौ नायनानैसो रिजाल्टखौ होसिगोन बुंदों आरो अब्ला जों बेनिफ्राय एसे हमदांनो हाबाय। जोंथ' एकदम आसा खालामदोंमोन मानोना भेरिफिकेसनानो लास्ट डेटआ 18 फेब्रुवारिमोन नालाय अब्ला जों माने रिजाल्टखौ मोनसिगौमोन बिदि टाइपनि पजिटिभमोन। नाथाय बिथांनि बुंनाय फ्रेश मिटनिफ्राय जों एसे हमदांनो हाबाय कि जानि रिजाल्टआ आफ्टार इलेक्सनसो होनो हासिगौ बेनो जाबाय एपइन्टमेन्ट लेटारखौ बुंदों आरो दा बेखिनियानो दानि लेटेस्ट आपडेटआ। आसा खालामो जाहाथे पजिटिभ आपडेट फैफिनबावो जे सिटुएसना जुदि मोजांब्ला रिजाल्टखौ होगोन बे टाइपनि बुंदों नालाय जाहाथे मोजां फैयो आरो बयबो जाहाथे एलपि इउपि साख्रिखौ मोननो हायो। अके।